दुलाराय बर' फरायसा आफादा हारिमुजों लोब्बा लाखिनानै फैबाय थानाय जा बैसागु बे बैसागु रंजालि बैसागुजों लोब्बा लाखिनानै जोङो दखरा आफादनिफ्राय थांनाय 31 मार्चनिफ्रायनो दिनैसिम जोङो फोरोंथाय होगासिनो दङ। फोरोंगिरि लाबोनानै मोसानाय बिथिङाव एसेबाबो दावगानाय लाबोनो थाखाय जोंनि लाइमोनफोरखौ जोङो मोसानाय फोरोंथाय होगासिनो दङ। दा बेवहाय जोङो नोजोर होनाय जादों जोंहा फैबाय थानाय एप्रिल दाननि 18 एबा बैसाग दाननि 4 बै सानखालि जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो दारखुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै रंजालि बैसागो फोरबो फालिथायनि थाखाय मोनसे लाहार फाहार खालामनाय जादों। दा बेजोंनो लोगोसे जोङो दखरा हिसाबै जोङो मोसानाय हाबाफारिखौबो लाफानाय जादों। दा बेनि थाखायनो बे हाबाफारिया मेहेर नाङै जानायनि थाखाय जोङो दखरा हिसाबै फोरोंथायनि थाखाय स्पेसियेलि बे हाबाफारिखौ जों लानाय जादों। गोजोनथाव खौरां! नोंथाङा देग्लायनि बैसागु बोथोराव बर' हारिनि हारिमुनि गोदान गोदान आगर एरनायनि दख'ना गाननो लुगैदोंना? नोंथाङा जिंगा दासि। बर' हारिनि हारिमुनि बायदि आगरनि दख'ना गाननो मोजां मोनग्रा आइजोफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं जोंलारि दख'ना गला। बे गलाया क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय खोदोमतला सोरांफुरियाव दं, जेराव नोंथाङा मोननो हागोन गुबुन गुबुन रोखोम आगरनि दख'ना, जेरै आगर गुबै, आर'नाइ, फारौ मेगन, दावराइ मोख्रेब, बिदन माथा, बिदन आगर, जिं आगर, इन्दि जि आरो मुगा बायदि बायदि। गावखौ समायहोनो गोसो जानाय आइजो एबा गाननो गोसो गुदुं जानाय आइजोफोरा 9365598157
आरो 9365582232 बे जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।